बेखौ मोनाथाय मोना बेनि फिफाखौनो लागोन आङो बेनि बिमा जानानै थाहैगोन आङो। हेल' खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। जोङो दिनैनि भिडिअ सावरायगोन जाहैबाय थांनाय सानब्रैसो सिगां जोंनि चिरां जिल्लानि बेंटल आउटपस्टआवहाय ओरैबायदि जाथाय जानानै थांदों होननानैहाय मिथिनो मोननाय जादों आरो बे पस्टखौहाय आङो ससियेल मिडियायावबो नुदोंमोन फेसबुकआवहाय, नाथाय बेखौ रियेल ना फेक आङो एसेबां डिफेन्ड खालामनाय जायाखै। दा मैया आदा देरहासाना बिनि सायाव भिडिअ लाबोदों अब्लासो आङो बेखौ रियेल सानदों आरो माने आं बेखौ फेकसो सानबाय थादोंमोन। दा खोनानो मोननाय बायदिब्ला बेबायदि रायजो राजा नोंथांमोन सासे मुस्लिम सेंग्रा बियो ड्राग्स फालांगि खालामो। बे ड्राग्स फालांगि मावग्राया जोंनि ओनसोलावहाय गोबां फरायसुला फरायसुलिफोरखौहाय ड्राग्सनि फाग्ला बिजि लानायनि फाग्ला बेफोरबायदि खालामबाय। बिनिखायनो बेखौ बे सेंग्राफ्रा बे हमजानाय सेंग्राफ्रा 8 जना बेसेबांबा दङ होननानै बुंदों। बे हमजानाय सेंग्राफ्रा बेखौहाय इंगित मोननानै मिथिनो मोननानैहाय बे सेंग्राफ्रा बे ड्राग्स फालांगि खालामग्राखौहाय हमनानै बेंटल आउटपस्टआव लांदोंमोन। दा बे लांनायावनो दा हमनानै लांग्राफोरखौसो उल्था जोबनानै दोनदों होननानैहाय मिथिनो मोननाय जादों। माने बे ड्राग्स फानग्राखौ हमग्रा मानसिफोरखौसो माने उल्था बे ड्राग्स फानग्राखौहाय किडनाप खालामदों होननानैहाय बेखौहाय हमनानैहाय थानायाव बिसोरखौसो उल्था सोनानै दोनदों जाहैदों। दा बे खौराङा ससियेल मिडियायाव बांद्राय गोसाराखै आरो खाथि खालानि सोरबाफोर मिथियोब्ला बे जाथायखौहाय फुल मिथियोब्ला अननानै फेसबुकआव पस्ट खालामना हो, नङाब्ला सोरनोबा फोरमाय, नङाब्ला प्रेस मिडियाफोर लिंहर आरो बेयावहाय जोंनि दैदेनगिरिफोरनि हेल्प नांगोन, गोनांथि जागोन। मानोना जाया निसा जाहोग्रा बे मानसियासो बाहेरायाव उदाङै बेरायगासिनो दङ आरो जाया बे निसा फाननायखौहाय होबथानो नाजादों बै मानसिफ्रासो जेल सिङावहाय थानांदों। दा बेनो लोगोफोर, बे जाथायखौ आं मैयानो भिडिअ खालामनानैहाय नोंथांमोननो शेयार खालामनो सानदोंमोन, नाथाय आंहा गोबां समनि आंखाल, बिनि थाखायनो आङो भिडिअ खालामनो हायाखै। माने गोबां मानसिया फेक पस्ट होयो नालाय फेसबुकआव, बिनि थाखायनो बांसिनखौहाय जोङो पेकआप खालामनाय जाया। खालिबा आङो मोनसे पस्टखौ पेकआप खालामदोंमोन, जाय हौवा गोनांखा गथ' सासे गोनांखा हिनजावा बिजिनि ओनसोलावहाय गावखौ हौवा गैया बुंना लानानै खासनफैदों होननाय पस्टखौहाय आङो पिकआप खालामदोंमोन। नाथाय बेवहाय आंखौ गोबां SMS खालामनानै डिस्टार्ब खालामनाय जादों, बियो फेकसो, बियो रियेल नङा, बियो नंखायसो, बेफोरबायदि इन्स्टाग्रामावहाय मेसेज खालामनानैहाय आंखौ बेफोरबायदि बुंनानैहाय दा रायनाय बायदिबो जादों आरो। बिनिखायनो आङो बुङो गासैबो इउटुबारनि जानानैहाय नोंथांमोना जुदि रियेल नङाब्ला बेखौ पस्ट खालामनानैहाय लाब गैया। जुदि नोंथाङा बेफोरबायदि फेक पस्ट खालामनानैहाय नोंथाङा मेन्टेलि टर्चार खालामदोंब्ला बेवहाय नोंथाङा जोबोद गिदिर केस जानो हागौ, बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखिखा। आरो दायो बावैसो आंखौहाय गोबां माने सिगां आंखौहाय गाज्रि ग्रुप खालामबाय थाग्रा टिमनि मानसिया दा वाट्सएपआव हिन्जाव खारदोंनो मादों होननानै बायदि बायदि फट' हरलाबाय थादों। आं बेवहाय जेबो नोजोर होनाय जायाखै, मानोना बिसोरो आंखौ ब्लेकमेलिं खालामबाय थायो, बेनिखायनो आङो बिसिनि SMSखौ नायनाय जायाखै। दा बेनो आंनिफ्राय। आरो बेखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय, आमथेखा बाजाराव गोबां मैया गुलि गावलायनाय जाथाय जानानै थांबाय आरो जोखोमबो जाबाय। जाय सिमेन्ट फानग्रा, इथा फानग्रा दखानदार, बिथाङा दा जोखोम जानानै ल'र आसाम हस्पिटालाव बेखौ फाहामथाय होगासिनो दङ। आरो बिनि गुबै जाहोना मा गोख्रैनो मिथिनो मोनगोन नोंथांमोना, बिनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दङ। दा जोङो फैदो जोबथारनायावहाय मोननैसो फानि भिडिअ क्लिप नायलांनोसै। आङो दा 6:07-8:00 लाइभ फैनाय जागोन आरो बेजों लोगोसे आङो नोंथांमोनजों बिदाय लानो सानबाय। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अननानै साबस्क्राइब खालाम आरो हायोब्ला शेयार खालाम आरो खाथियाव थानाय नटिफिकेसनखौ थुनानै हो, मानोना आं गोदान भिडिअ आपल'ड खालामोब्ला नोंथांमोननिसिम सिगां सहैनाय बायदि। आंखौ गारनानै सोर हिन्जावजों लाइन मारहैबाय थादों बियो? रुको जरा सबर करो। आंनि फन हमलायबावाखैसो बियो। खिफिलांगोसोना ना पाउडार फुननायसो मोदोमलांखो? बेखौ ओरैनो नागारखाया आङो। एथ' माहाजोननि फिसाखौ आं हगारगोन? बेखौ मोनाथाय मोना बेनि फिफाखौनो लागोन आङो, बेनि बिमा जानानै थाहैगोन आङो। लागाव हेलो सनाफोर, नैबे माया आङो गायनायमोन, नैबे माया दा बेदर थांहांबाय। बहाय